हेलौ लोगोफोर गुड मर्निं। दासिमबो सिखाराखै बिसिनानिफ्रायनो दासो सिरिमोननानै दुगैनायसै मोखां सुनायसै सुबावाखै दाबो। गोबाङानो सोंहरबाय थादों आंखौ बबेयाव दं आं गामिनि नामखौ मिथियानो। गोदान सोदान फैनानै एकदमबारे गामि गोथौआवसो दंफैयो आङो। मैदेर ओंखारग्रासो नुयो जायगाखौबो। फुंफ्रावलाय सोर फैलाबायगोन लाइटआवलाय। दासो सिखारनोसै थाबोनायखायनो दसे लाइट होनानै खोन्थाहरनोसै सानदों आङो मोखां गन्थं सुवाब्लाबो। बादाम कम्पानिनि रुमावसो उन्दुगासिनो दं आं दा। बसुमतारिनो गुड मर्निं बस मर्निं। खामानि मावाखै नामा ब्र? खामानि गैलाना आंना। मा खबर आदा? खबरालाय बेनोसै अखा नायबाय नै सिरि मोनदो बेनोसै खामानियालाय। दावमासार दाउआ गिसिर बायसि खारदो। मा खबर आदा? गुड मर्निं फार्स्ट कमेन्ट दासो फार्स्ट कमेन्ट। अरविन्द हेलौ ब्र हेलौ हाय। गुड मर्निं ब्र मर्निं। बुजोब्बाय माथो बस बुनो मोखां सुवाखैद्रा ओंखायनो बुनाय नुदों। नङाला आं रांख'ख्र'सो मानसिया नङाला बुलाबायगोन आङो। नार्जारि गुड मर्निं ब्र मर्निं मर्निं। हेलौ आदा मर्निं। आं दासो नायबाय दे दसेल' थागोन आं 2-3 मिनिट। गुड मर्निं आदा। मालफियाव दं नामा? मालफि साइडआवनो दङ एसे आधा घन्टासो गोजान लायो माने गामि एरियायाव दंफैयो आं। मालफिनि एकदम मा होननांगौ जाखो बेखौ उइस जागोनदां सानजा खोला जागोन मालफिनि। जायगानि नामफोरखौ आं मिथिथ'वाखैलै खोन्थादोंमोन खोन्थानाया गोसोआव थाया बावबाय थायो गोदान खोनाबाथाय। गुड मर्निं आदा मर्निं। दाबो सिखारा गादा नोंलाय अलसिया मानसिफ्रालाय थाब सिखारखायाना। मानो दसेल' थानांगौ जेखि बस। गुड मर्निं ब्र मर्निं। बहा सहैखो बन्दु? इसोरा मोजां लामाजों दैदेनथों। साबायखर बोर हेफाजाब बिनायनि थाखाय। गुड मर्निं ब्र। गसपेल ग्रुप सं मर्निं आदा मर्निं। अखा नायबाय नै सिरि मोनदो। एसे स्रांनायनि खालामना होनि आं। थेबथेब नै बेनो बादाम कम्पानिया गोजौआवनो। बेनो बादाम कम्पानिनिफ्राय आं गाहायाव उन्दुगासिनो। मबाइल दोननोबो जायगा गैयालै फन एसे सोना होनाङासै। खिरखियाबो खेंजाया नै मथा मथि दोथाबनायसो। एसे मोजां नुगौमोन नङाबोला जिअ' टावारा बरिया नाङो इयावहाय। आरालै मैदेर ओंखारग्रा जायगासो नुखायो एकदमबारे हाग्रा ज्राव ज्राव फुंनिफ्रायनो। मोख्रायासो दा दिसटाबनो साला बिरलाबायनोसो गोसो जायो आं। कमेन्ट फरायनो एसे ओमफ्राय दोननानै मोखां सुनायसैलां ओमफ्राय थांनायसै बेरायनोहाय। माबा दैनि स्कुटार सालायनो। बेखौबो फरायखांबाय।
चिरां जिल्लानि बड' मेकार हेल' फ्रेन्ड्स हाय दिदोम बसुमतारी ओंखाम जादो बस दुगैयै लोबैसो जासिगोन मालफि प्लेयार्सआव बेरायफै दा थांनाय जागोन र' दा थांगोन आंनिखौबो सापर्ट खालामना खालामाखै थ' आं आंनिखौ खालामखाबाय बुजियासैलां नों दा बहा दङ आदा आं बे बादाम कम्पानियावनो दङ गोजौआव आयौ सिसि केमेरा दं रुमावबो दंलाबायसो मैया ओमफ्राय बेयावनो हासिदा मालिकआसो नुसिगोनदां दासो नायसै सिसि केमेराखौनो हिसाब मा अंखारि आं मिथिथ'वा बिदिखौहाय बिकास नार्जारि गुड मर्निं आदा मर्निं मा जायगायाव दं जायगानि नामखौ आं बारा मिथिथ'लालै नोंनिखौ खालामखानायसो दे नुसनजाब्लाथ' खालामो नुसनजायाब्लासो कमेन्टफोरनिफ्रायबो हाबनो हाया जायो आं बांसिन क्रिएटर स्टुडिय'आवसो सेट खालामो कमेन्टखौहाय इउटुबाव सेट खालामा बाराव लोंहोनो नामा बार बुरजा आं हाबा बारजों आंजों सोमोन्दो गैया बनेयाव मा बबे जायगायाव दंमोन इयो बनिसो जादों बनि जायगायाव आरो स्टेटआव बनि स्टेट बबे स्टेटआव मोनला जायोना कर्नाटकायानो स्टेटना बड'लेण्ड मा गस हेकार बुहुदसो नामालै आयु हेल' ब्रादार गुड मर्निं बोब्राजोब्बाय गारां आंने एसे फोसाबि सिनायथि इउटुबार हाथाबारिनिफ्रायलै लाजियो आं सार बुंजाबाथाय एकदम मेंब्रायनानै गाबलाबायनो गोसो जायो आं बै सार बुंजाबायथाय लाजिनानैनो उन्दैफोरबायदि र' एसे मावदों केमेराया मोजां कमेन्ट फरायना दोननोसै आङो जिबि ब्लग बड'लेण्ड आंनिखौ एसे प्रम'ट खालामना होदो ब्र' नोंनियाव आं 07निफ्रायनो दं आंबो नंगौना नङा जाखो गोदान खुलिदों नामानो जाथारिसो दोनना लाखायो डिजि बयस हाय हेल' मा गामि ब्र' नोंनिया आंना बिजनि आंना एकदमबारे आमथेखा बाजार मोनहैयो आंना गामियानो आमथेखा बाजारनि एकदमबारे सोनाब आइलेण्ड रायजोआव आरबि ब्रह्म दायो मा जायगायाव दङ ब्र' जायगानि नामखौनोथ'लै आं खिन्थाबाबो बावबाय थायो गामिनि नामखौ मैया बुंदोंमोन
मालदारपुर ना बोरैबा होनदोंमोनलै मालदारपुर ना बोरै होनखो बावबाय थायो आं जायगानि नामखौनो मालफि बबे साइड नांथाव दं नों बबे साइड माने एसे ओरै जों फैनांगौलै साइड बास स्टेशननि ओरैहाय मेन बास स्टेशना एकदम खोला फैथारनानैहाय एकदम सानजा थांनांगौ ओमफ्राय खोला नामायफिननांगौ एकदम गामि गोथौआवसो गासिन लकेल हिनजावफोर गोजा खामानि मावग्राया मोनसेबो रावबो माबा गैया गुबुन मानसि गैया बे हिनजावफोरनिया जिरख'नाया सेरसेयावहाय 24 थाखा होनदोंना 24 होनदोंना 24 थाखानो सेरसेयाव जिरख'ग्राफोरनिया केजि हिसाबसो काजु बादामब्ला बे माबायाथ' मोनसेबो गारजाया बे बिगुराबो थाव जाजोबो रोहो रोहोबानो जोंखायो बिनि थावखौ बाहायो जाहैबाय रेस्टुरेन्टआव बायदिसिना बै माबा तान्दुरि सावनाय बेफोराव बाहायो ओमफ्राय बिरानि फ्लाव संनायफ्राव बाहायो बिनि बे बिगुरनि थावखौहाय जोंनो बाहायफिननो मोनो जा मोनामोलै थावाबो मोनामजानो हाया आं मावफुं बर' रियेल नेम आंनि रियेल नामा बेनो जानाखि इउटुबाव नुदों बेनो ओमफ्राय भटार आइडियावसो गोरोन्थि जादों स्पेलिंआ थाबोदों आरो मोनसेया जेआ थाबोदों भटार आइडियाव ओमफ्राय दा भटार आइडिया जेरै ओरै बानायना लाजोबनांबाय आङो उफाय गैया बेंग्लाय खालामना लाजोबनांबाय बेंज्लायावहाय बेंग्लाय खालामना लाजोबनांबाय बिदि फैखाबाय नालाय गासिनावबो बिदि खालामना लाजोबनांबाय उफाय गैया दा भटार आइडिया सोलायबाय थानोबो जारलाना बेले बेजे जाबाय थायो आं बालायलाङो सोलायनो दा बेंग्लाय खालामना लाजोब्बाय आरो आइडिखौहाय मा खामानि मावखो नों आं खामानि मोनथ'वाखै मावथ'वाखै मा खबर आदा बिदिनोसै खबरालाय मानसिनि हाय आदा गुड मर्निं मा खामानिखा खामानि गैया आंना आं बेरायनोसो फैदों थेवबो एसे खाथि बड' मेकार फाथाबारि बेंज्लाय फाथाबारि इस्लाम आं लकेसनखौ बारा मोनथिया ओरैनिखौ बेरायनो दा बेरायनो थाखायबो फैसा जोब्बायलै आंना बारा बेरायनो हाला बादामखौ बस्थासे लाबोफा फैबा लांनो हागोन बिराद दाम बे कन्टेनार गंसे फैयोला माबा थाङोनो 39 लाख थाङोनो कन्टेनार गंसेयाव दामा फैसाया रस भिडिअ लाबो सानसे रस भिडिअ सौथुयोलै मानसिफ्रा रस भिडिअ खालामलाबो न'आव माला थांगोन नोंहा ब्र' आङो डिसेम्बर लागै सहैनो हागौ दाबो बेरायबावनांगौ मोनथाम मोनब्रै स्टेट बेरायबावनांगौ आङो थांखियाव सहैयाखै होननायानो जानोसै दे आदा आंबो खामानि मावनोसै बाय मावदो आं दोननोसै आयौ 7 मिनिट जाबावबायसो नै दोननोसै बादाम कम्पानि खासा बादाम जाहैबाय बेयावलाय दब्लासो जायगानिफ्राय हाग्रा जोबखानाय एकदम मैदेर ओंखारग्रासो गामियानो एकदम हाग्रा गोजा माबा हाग्रा सिंसो
जायगायालाय मा जायगायाव दङ आं मिथिलालै जायगानि नामखौहाय आं करामांलायावनो थायो बेंगलरसो बेंगलर नङा बियो बेंगलरनिफ्राय गैलाबा 9 घन्टा लागोन आंनो माइसुरनिफ्राय हरनि 9टायाव गाखोनाया फुंनि 4:30टायावसो मोनफैदों हाउसआव दाखालि बड'लेण्ड गेस्ट हाउसआव थांदोंमोन दा बियो मा जायगायाव लकेसन होखारोना आं डिसक्रिपसनावहाय नायब्लानो जायोमोन ना आरो बार बा भिडिअ'बो खिन्थादों नोंथांमोना भिडिअ'खौ नायजोबा बेनिखायनो बुजिया भिडिअ'बो बार खिन्थादों जायगानि मुं डिसक्रिपसनावबो लकेसन होदों मासाव खनबेसे नों मासाव खनबेसे खियो ब्र' मा सोंथि सागलि बेलाय आयु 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 नै ओरैसो होननाया जानोसै मालफिनि सोनाब नङालै सानजासो जाहैदों सानजासो मा ओरैसो ओंखारनोथ' सानना जारि बिफां गोजा नामालै निफ्रानो हाग्रा नै बे थाग्रासो जायगायानो दुगैनांसिगोनलै एकदमबारे बोरैबा मोनजोब्बाय साननैसोलां दुगैया थांखियाव सहैयाखै दरखंआव जिरायनो हामानोरा दरखंआवसो जिरायखांलांबाय अरजालिलै दिनै खनसेया गुड मर्निं सार फुजा नायनो फैदोंमोनहाय फुजा नायनोलै बबे जायगायाव आइ फुजा नोहाय एसे थाब फराय आदा हाबा जाथ'वा नामा सालथे हाबा जाखानाय मानसिया बोरैथो हाबा जाफिनबावनांगौ लुबैबावखोरा आंलाय हैद मा फोरोङोलै नोंसोरो बोरैबा गदाय लाफ्लांबायला माबा हाबा जानो थिनबाय थायो खामानिफ्रा जाबाय नामा जाबाय ओमफ्राय जाथ'वाखै खामानिखौ बाद होथ'लै जाखांनानैसो मावगोन आं मावबाबो न'आव माब्ला फैमार ब्र' फैमारो होनब्लाबो जाबायमोनलाय फैमारल' होबाय ब्र'आ आङो डिसेम्बराव सफैनो हागौ हेल' ब्र' नोंनि जिएफ ना मयनि हो ब्र' माबानिसो एकदम सेलथायफारानि अखा हायाखै नामा माथो मालफियाव हागासिनो दाबो हादों नामा मालफियावलाय आयु दा मा जानांगौ जाखो आंनि बेरायहैनांगौआलाय गफ'जोंसो खेबगोना दिनैहाय खिब्र'लायनाय सालाखौ भिडिअखौ हेल' ब्र' दोननांसिगोन नामा मोखां सुनांसिगोन आयु खानायबो सिनजानो मोनाखै मैयानिफ्राय नाफिन नागिरबाय खर'सो सालायलांबाय आं खानाय गोलाव लानो हाथारालै नङाब्ला हिनजावफोरनि बायदिसो लागौसै आङो हिनजावफ्रा गुसुं लायो हिनजावफोरनि बदल लासिगौ आं खानाय गोलाव लानो हायोना साला एकसे लावबायथाय खर' सायो थांखियाव सहैयाखै बै सिङावसो जिरायग्रा दं ओमफ्राय दरखंआव जिरायनो हामानोलै हारसिं खोरखियानो खुलिजाया माबा दोथाबजोबनाय गोजासो प्लाइबर्ड दोथाबजोबनाय गोजासो अट'मेटिकनो जिरायग्रायालाय दंमोन नै खोरखि खुलिजाब्ला
दोनथ'बाय लोगोफोर बेखिनियावनो मोखां सुनायसै दुगैनायसै थाव पाउडार लागायनोसै थाव फुननोसै ओमफ्राय बेग बानानै बेरायनो ओंखारनोसै दिनै बहा थांगोन मोनथाम मोनब्रैसो जायगा बेरायगोन खालि भिडिअ'ल' बांद्राय नायनाय गैया भिडिअ' खेबखांबाथाय ब्लग भिडिअ' खेबखांबाथाय गुबुन दाबसेयाव राव बारा गोबाव थाया दाबथाम दाब्रैसो जायगासो आंखौ देखायनो नागिरदों बरिया माबा ओरैहाय दै फ्रि बाज्रुमलायग्रा दं नोंहायबा बेयाव लेंलांनायदों बे मोनसे मा जायगा होनना मिथिला ओमफ्राय मोनसेया बेयाव थांगोन जाहैबाय बबे आइलेण्ड बे आइलेण्ड गिदिर टावार गोनाङा बेयाव थांगोन जाहैबाय मोनसेया बबेबा लामा सेराव होनदों बेयाव थांगोन होनना बुंदों आंथ' जायगानि नामफोरखौ मिथिजोबला दा खोन्थानाय लोगो लोगो ओरै खोनासंदों ओरै ओंखारलांखायो बावजोबखायो दा लेंलांग्रायासो मिथिसिगोन दा माबानि बै बादाम सिंखावग्रानि ब्लेक सोलायना हैदों मानसिया दा फैसिगोन इयो खामानि मावनो हायो 22,000 मोनोनो हौवा हिनजाव मावोबोनो हौवायाबो मावो ओमफ्राय हिनजावा बै मोनसे गुबुन कम्पानियाव थाङो बिनिफ्रायनो लायस'यो बे मालिकनिखा आरो मोनथाम ना मोनब्रै कम्पानि दं मालिक सासेनिनो आं थाफैनाया उदालगुरिनि ना मा जायो उदालगुरिनि दां दा साबसक्राइबारफोरनि मददजोंसो ओरै थांलाय बेरायगासिनो दं आङो माने जाय साबसक्राइबारफ्रा लिंहरबाय थायो मोजां जायगा दं होननानै खोन्थाहरो बैयावसो आङो बाथ्लाय थांगासिनो दङ ओमफ्राय नोंथांमोननो दिन्थिगासिनो दं लकेसनफोरखौहाय आरो एबारावलाय फैसायानो जोबबावबायसो नै 500 ना बेसेबांल'सो दां सिपिआव फैसायानो जोबखाबाय 2,000 फैसाया मानसिफोरनावसो हावला बिहरनांसिगोन दोनथ'बाय होमब्ला लोगोफोर बेयावनो बिदाय लाथ'बाय बयखौबो दा फुंजानि मानसिफोर सोंबाय थाहरनायखायसो ससे लाइभ फैनानै खिथानोसै नामा फैदोंमोन आं गामिनि नामखौथ' गोसोखांलाबो हाखाखिसै एसा बोरैबा होनथारदोंलै गोसोखांलाबो हालालै जाबाय बेखिनियावनो बिदाय लाबाय लोगोफोर दसे सम लाइभआव थाफैनायनि थाखाय बयखौबो साबायखर बावबाय फुंनि गोजोननायखौ बयनोबो जासिहरबाय दिनैनि दिना मोजाङै मोजां बयनिथिंबो बारलांथोंसै बाय बाय थांखियाव सहैथ'वाखै थांबावनांगौ दङ आंहा बेरायनांगौ दंबावो आंहा थांखिया जाफुङाखै